खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं BTR सरकारनि बाख्नायथाव हाबा। मख'नो गोनांदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समाव बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनाय समाव जारिमिनजों सोमोन्दो गोनां 12 नं बुमखा गामिनि सा 13 आइजोफोरनि नखरफोरनो BTR सरकारनिफ्राय बाख्नायथाव हाबा मावना होनो थांखि लाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। BTRनि CM प्रमद बर' बिथाङा 12 नं बुमखा गामिनि बड'लेण्ड सोमावसारनाय समाव आसाम पुलिसजों जिनाहारि खालामजानाय सा 13 जन बर' आइजो आरो बिथांमोननि नखरजों मैया बड'लेण्ड गेस्ट हाउस क'क्राझाराव सावरायज्लायदों। बे सावरायलायनायाव मानगोनां BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL सरकारनिफ्राय आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनाय समाव जारिमिनजों सोमोन्दो गोनां सा 13 आइजोफोरनि नखरफोरनो माखासे थांखि लादों BTR सरकारा। बे थांखि बायदि सोलोंथाइ गोनां नखरनो सासे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आव साख्रि होगोन। गंसे खथा मोनब्रै गोनां न' लुनानै होनाय जागोन। जाय नखराव न' लुनानै थानो थाखाय हा गैया बे नखरनो हा बायनानै होनायजों लोगोसे न' लुनानै होनाय जागोन। सा 10 आइजोफोरनि नखरनो BTR सरकारनिफ्राय नांगौ बायदि मावना जानो थाखाय सुबिदा होगोन होनना थांखि लानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं BTRनि चिरां जिल्ला रुनिखाथानि सिङाव थानाय दरथाम रिबुनि गामिफोरखौ ड्रन आरो गोदान मुगानि आदबजों जुरिब खालामनाय हाबाफारिखौ मैया BTRनि CM प्रमद बर'आ गावनि आखाइजों बेखेवबाय। BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गावनि हानजाजों लोगोसे मैया चिरां जिल्ला उत्तर रुनिखाथानि माइ गायग्रा गेवलां फोथाराव दावबायफैयो आरो थांनाय 72 बोसोरनिफ्रायनो हानि मोनथायनिफ्राय जानगाराव थाबोनांनाय चिरां जिल्ला भारत भुटान सिमना उत्तर रुनिखाथा मदाथि आरो सोनाब गलाघाट गामिनि गासै 800निबो बांसिन नखरफोरनो हानि पाट्टा एबा हानि मोनथाय होनो थाखाय गामि थावनिखौ सेबखांनो थाखाय ड्रन बिर होयो। बे ड्रन बिर होनाय एबा गोदान मुगानि आदबजों हा जरिब खालामनाय हाबाफारिजों लोब्बा लानानै ओनसोलाव थानाय रायजो राजाखौ लानानै मोनसे हा सांग्रांथि सावरायमेलबो लानाय जायो। जेराव दरथाम गामिनि साफ्रोम रायजो आरो ओनसोलनि रायजो राजाया लोब बाहागो लानानै गोजोननाय फोरमायो आरो हाबाफारिखौ जाफुंसारहोयो। थामथि रादाबाव दं टेट आनजाद उथ्रिसार जानाय बिजाथिफोरखौ थाबैनो थिसनथाइलाय गथायगोन। लोगोसे BTRनि फरायसालिफोराव फोरोंगिरि गोनांथि जानायखौ नोजोर होनानै थाबैनो फोरोंगिरि थिसनगोन होनना BTRनि CM प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। बेजों लोगोसे बेनि अनगायैबो सोलिफु बोसोराव BTRनि 400निफ्राय 500सिम फरायसालि फोसाबफिननो थाखाय सोरखारा आखायाव लानायजों लोगोसे टेट आनजाद उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरनो थाबैनो थिसनथाइ गथायना होगोन आरो काउन्सिल सोरखारा थाबैनो फोरोंगिरिनि गोनांथिखौ नोजोर बोनानै फरायसालिफोराव फोरोंगिरि थिसनगोन होनना बाथ्रा होयो BTRनि गाहाय खुंगिरिया। ब्रैथि रादाबाव दं कर्नाटकआव कंग्रेस हान्जानि रंजानायनि दोहौ। खौरां मोननाय बादिब्ला मैयानि एसेम्बलि इलेक्शननि रिजाल्टआव कर्नाटक रायजोआव कंग्रेस हान्जाया बांसिन भट मोननानै देरहानो हाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला कंग्रेस हान्जाया 224 एसेम्बलि सिटफोरनि गेजेरनिफ्राय 100 सिटखौनो देरहानो हादों आरो बेनि बेरेखायै BJP हान्जाया 45 सिटल' देरहानो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे खौरांखौ मोननानै कंग्रेसनि गाहाय दैदेनगिरि मानाव गेदेर राहुल गान्धीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै बुंदों दि मुगैनायनि बाजारा बन्द जाबाय आरो अननायनि बाजारा खुलि जाबाय होनना रंजानायनि खुसिजों बुंनो होना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं 15,000 कौटि बेसेननि ड्राग्स हमनो मोनदों। खौरां मोननाय बादिब्ला बे ड्राग्सफोरखौ NCB आरो इन्डियान नेभिनि गोख्रों सिग्रोमनायाव कस्टडिनिफ्राय हमनो मोनदों। हमनो मोननाय ड्राग्सनि लिरथायखौ 2,500 केजि होनना मिथिनो मोननाय जादों। बे ड्राग्सफोरखौ थांनाय सुनिबारखालिनो हमनो मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे ड्राग्स फालांगिजों सोमोन्दो थानाय सासे पाकिस्तानी सुबुंखौ खानाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे ड्राग्स हमनो मोननायखौ भारत हादरनि देरसिन ड्राग्स हमनो मोननाय होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।